लोगोफोर जिखुनु नोंसोरो माबायदि मोनदों एबाराव हौवाफोरनि भाइरेल जानायखौ? हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानो हागौ आरोना बे आंनि थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय आं मानि थाखाय भिडिअखौ लाबोदों होनबा नोंथांमोनाथ' मोनथिखागौ बयबो नङा होमब्ला दायोथ' मानि थाखाय मा जागासिनो दङ बा मानि थाखाय भाइरेल जागासिनो दङ आं बेनि बागैनो नोंथांमोननि सेरावहाय ससे भिडिअखौ लानानै फैबाय बा बे भिडिअखौ शेयार खालामनो सानदों आरोना नोंथांमोननि सेरावहाय होनब्लालाय बारा गोबाव खालामबाय थाला डिसक्लेमारखौ लागायदेनोसै भाइरेल जानानै मिनिनोसो ओंखारबायलां दाबो बे मा होनो भाइरेल जाग्राफोरनि सिनायनाय सोर बिसोरजों लोगोआव दंफायोमोन जिखुनु नोंगौबाबो नङाबाबो होनबाय आरोखि ना आङो आयौ आंखौ मोनथिगोन नामा आंखौबो मोनथिबाय नामा आंबोथ' बिसोरजों गाफायोमोन लोगोआव आंबो बिसोरजों थाफायोमोन गोसोआनो दाबो बेफोरबायदिनो गुलुब गालदाब मोननानै दंखायोदां आसोलफोरा देनजारलै देनजार मानिनांगोन मालायनि लाइफ स्ट'रिखौ सर्ट मुभि गायै दाना गावसोर सर्ट जानानै थाबाय ब्लेक कब्रानि पावार बाबुमोन मा होनो ब्लेक कब्रा नाइट विनार लाइभआवनो बाहायाखैबाबो बेसिबां पावारफुल नुबाय खोमा दे जिखुनु मोनथिखाबाय जेब्ला भाइरेल जाखाबाय जेब्लालाय बयबो नुखासिगोन खोनासिगोनानोखा आरोखि एसे मोजाङै रायज्लायगौमोन आङो दिनै मानो होनोब्ला आं दासो देरदों आरोखि ना देरदों आं दासो ओंखायनो बिदिखौ आरो मिथिबावगोन दाथ' स्टार्टसो अभी तो शुरुआत है उनावहाय नुलांबाय थागोन नेबाय था नायलांबाय था बिदिनो मेरला मानसि थायो गैया नङा बेफोरबायदि मानसियाबो दङ फाव फान्दायनो नागिरनायबो थायो आरोना असान्ति बेयावनि मानसिफ्रा सासेबो मोजां नङा आंनि थाखाय ओरैबायदि नायो मा सानोथाय उन्दुनानै सिखारबाबो मबाइल नायबाबो फेसबुक नायबाबो वाट्सएप नायबाबो मालायनि भाइरेल बाहायिफोराबो रावजों खोनानानैनो पावार मोनमारबाय खोमालै ब्लेक कब्रानि पावार नाइट विनारनि पावार मा होनांगौ जै जाथों होननांसिगोन ना मारै होननांगौ बेफोरबायदिखौ लोगोफोर जिखुनु नोंसोरो माबायदि मोनदों एबाराव हौवाफोरनि भाइरेल जानायखौ हिनजावफोरखौसो नुयोमोन भाइरेल जानाय दाना हौवाफोरखौबो नुबाय नायदो मेगन बिसि मेगन बोला ओरै मेगन फेदेर नायखानानै ला जिसिबां हायो इसिबां जावखावबायोमोन ना दाना जावलायदो नोंसोरहा बाबुमोन मारै जावलायो ना फबलायो ना एरलायो ना खुरलायो नोंसिनि गोसोसै बियो दाना खिन्थु होनखायो दाथ' सुरुआतसो बुंनांगौबाथ' एभेलेबेल खोथा लोगोफोर नोंथांमोनाथ' बिथां बे आब' बा बिनानाव बुंनाय बाथ्राखौथ' नोंथांमोना नुबायानो जानो हागौ नङा होमब्ला नोंथांमोना बिनि बुंनायनि बाथ्राखौ लानानै नोंथांमोना मा बुजि मोनखो नोंथांमोना कमेन्टआव खालामदो बा बिथांखौ फोरमायहरदो आरोना बाखि उननिसो बाथ्रासै आरोना मा जाबाय दङ दायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ आंना बेखिनियानोल'मोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरैहाय मोनखो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो एन्ड लाइक खालामदो आरो जोबनायाव आं नोंथांमोनखौ मोनसेल' रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाङा आरोना प्लिज बेखायनो नोंथांमोना अननानै आंनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरो फिन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरोना बाय बाय